दासो सिखारदो लोगोफोर। नोंथांमोनालाय सिखारजोबनानै खारथिंबायानो दं खोमा मालाय। आं दासो सिखारदो। मोखांखौनो सुवाखै। ओंखायथ' मोखांखौ हुस्लिमबाय आङो लोगोफोर। बाहेरखै नायनो र' माबायदि जानानै दं। बाहेरायाव ओंखारलांनो र' लोगोफोर। मासे खुवालै लोगोफोर, नै नायलाय खुवायानो गोजा। बाबा इमान खुवा दं। पाहार नै खाथियावनो जोंना पाहार दं। ओंखायनोथ' खुवा बारा जादों इहाय। इमान खुवा लोगोफोर। लामाखै ओंखारलांथ'लालै, थान्दायानो बारा, बार स्लिउ स्लिउ बारबाय दं। नङाबा ससे खोन्थिनो हागौमोन लोगोफोरनो नोंथांमोननो। थान्दायानो बाराथारना दा, बारा बारदों। ओंखारलांथ'ला। खुवा खुनानै नै एसे खमायबावबायसो। थेवबो आरो नैखौनो नायलांदो लोगोफोर। रुमाव हाबनोसै, थान्दा बारा बाहेरायाव ओंखारनोनो हाया माथो। हेल' गाइस, मोखांखौ सुखांबाय आङो फाइनालि। ओमफ्राय दसे एक्सारसाइस खालामनो, नङाबा जोङो बोरैबा एक्सारसाइस खालामनो लोगोफोर। एक्सारसाइस नोंथांमोनाथ' नायनो लुगैदों बायदि मोनदां। एक्साइटेड जानानै दं नोंथांमोनाबो। बुद्दम खालामनि लोगोफोर। बुद्दम खालामदोंमोन खेबनैसो, मेंनायानो बारा माथो। खालामथाराखैना, गेजेर गेजेर खालामबाय थागोन। मेंदो। लाजिनायनिथ' खोथा गैया लोगोफोर। फुंनि एक्सारसाइस लोगोफोर। जाथासिगोन नामा लोगोफोर? दे, गुड